दाबो थिग खालामाखै आंथ' सानदों बे लालगुदामाव जोङो गोदो फैनानै जोङो माबा बानायदोंमोनथ' सरकारि माने न' बानायदोंमोन गतिके बेयावबो जों लानो हागौ खिन्थु उदालगुरियावनो जोङो बेखौ जोंनि मिनि सेक्रेटारियेटखौ बानायगोन होननानै थांखि लादों मैयाबो जों बेखौ बानायथारगोन थांनाय सरकारनि समाव जिथु साख्रि होनाय बे साख्रि होनायनि सायाव नोंथांमोना जे गोख्रों मोनजों जे नायबिजिरनायनि थांखि लादों बे बाथ्राखौ दा जुदि जोङो आयेननि गेजेरजों जों आवगायगोन बिथांमोननि होनाया जुदि इलिगेल जाथारदोंब्ला बेथ' केन्सेल थांगोन अट'मेटिकेलि जुदि आयेननि माने गेजेरजों जुदि थिगानो थायोब्ला बे थिगानो थागोन खिन्थु आयेननि नोजोरजों जों दा एसे मिथिना मोन्दों माखासे एकदम इलिगेल जादों दा गतिके बे इलिगेलफ्रा माने बोरै माने जों बेखौ माबानो सरकार मोनसे जिहेतु माने सरकार मोनसेया मोनसे लिगेलजों जोङो आवगायनांगोन दा ओंखायनो जोङो लिगेलखौ जों नायगोन हाग्रामा महिलारिया फेसबुकनि गेजेरजों फोसावदों जे बिजेपिनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारिखौ बिटिसिनि डिपुटि स्पिकार बानायगोन जों जिहेतु बिटिसिखौ जौगाखांनायनि मोनसे थांखि थाबाय आरो जौगाखां होनांगोन जोङो दा ओंखायनो जोङो गभर्नमेन्टआव जि सरकार फैयो बे सरकारजों थाफानानै बिटिसिखौ एकदम जोङो जौगाखां होनायनि जोङो थांखि लादों ओंखायनो जोङो गभर्नमेन्टजों थाफानानै बिथांखौ जुदि डिपुटि स्पिकार होयोब्लाबो जोंहा बुंनांगौ जेबो गैया जेबो गैया जोबथायाव लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ मोननानै नोंथाङा गोजोननाय दं जोङो मोजां खामानि मावनांगोन ओमफ्राय गासैबो जों जुदि न्याय होजोबनो हायोब्ला जोङो आवगायलांगोन जोंनि माने नागरिकफ्रा दा ओंखायनो जोङो साफ्रोमबो नागरिकनो न्याय होनो थाखाय जोङो नाजागोन ट्राइबेल बेलेन्स बोरै रैखा खालामो जिहेतु फारसेथिं माइनरिटिफोराबो बिथांमोनाबो हानि नांथारगौ होनना डिमान्ड खालामो ओंखायनो आङो होनदोंबा माने जोङो आयेननि गेजेरजों आवगायगोन आं दानिबो फोरमायखाबाय आयेननि गेजेरजों आवगायगोन आयेननिथ' जों बादगा जानो हाया आयेननि गेजेरजों जोङो आवगायगोन ओमफ्राय बे आयेनाव मा दं जों बेखौ एसे मिथिना माने लाग्रोनि दा ओंखायनो आङो दिनै अफिसाव थांनानै गासै बाथ्राखौ डिटेल्स आं मिथिनानै लागोन ओमफ्राय जों खामानियाव जोङो आवगायगोन माइनरिटिनिफ्राय फार्स्ट इएम होनाय जादों साबायखर धन्यबाद होयो जों मानगोनां हाग्रामा महिलारिखौ जिहेतु बिटिसि एलेकायाव जोङो 26टा जाथि जनगोष्ठीनि मानसि दङ हारि माहारिनि मानसि दं ओंखायनो साफ्रोमबो मानसिया जाहाथे न्याय मोनो ओमफ्राय साफ्रोमबो मानसिखौ बेयाव एकमडेसन खालामलांनो हायोब्ला भबिष्यत बिटिसिनि जौगानाया एकदम जाफुंथारगोन बेयाव सोरबाया जुदि एसे बेरेखा जानानै थालाङोब्ला जों अब्लानो जौगानायाव हयथ' गोबां हेंथा मोननो हागौ बेनिखायनो जोङो साफ्रोमबो मानसिखौ बेयाव एकमडेसन खालामलांनानै बिटिसिखौ बोरै रेपिड डेभेलपमेन्ट खालामनो हागोन बेनि थाखाय जोङो सानफ्रोमबो सिन्था खालामो मानगोनां हाग्रामा महिलारिया सानफ्रोमबो सिन्था खालामो